मुंख्लं नखरफोरनि जि एक्स ग्रेसिया बियो लासै लासैनो होलांबाय थागोन आरो जि जोंनियाव साख्रि दायो माखासे ओंखारदों बेवहायबो जोङो माबा मोनसे खथानि बेबस्था खालामनो थाखाय जों सानगासिनो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं सान 1987 मायथाइयाव 12 जुनाव उदखारिफोरा बिथांखौ जिउ फोजोबदोंमोन। बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर' माहारिया बे सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबोदों। आङो दिनै मुंख्लं सानाव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जौ सोलेरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। अबंलावरिनोबो आर'ज गाबदों बिथांखौ अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो मोजां जायगा होयो बेनि थाखाय बिथांनि नखरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। बेजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव जिखिनि मुंख्लं जालांबाय एबसुनि मुंख्लं, बिएलटिनि मुंख्लं, आरोबाव एनडिबिनि मुंख्लं, बिनि सिगाङाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं, बे गासैबो मुंख्लंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरदों। आरो लोगोसे मुंख्लंफोरनि थै आरो जिउनि जि बेसेन जे जोङो हारिखौ जौगाहोनांगौ, हारिखौ दाफुंनांगौ, बे थांखिखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दिनै सोलोंथाइ, समाजखान्थि, रांखान्थि, हारिमु, गासैबो बिथिङाव जों खामानि मावगासिनो दङ आरो बड'फानि जि सिमांमोन बेखौ मोगथां महर होनायाव जों जाफुंसार जागोन आङो बेहा फोथायनाय दङ। मुंख्लं नखरफोरनि जि एक्स ग्रेसिया बियो लासै लासैनो होलांबाय थागोन आरो जि जोंनियाव साख्रि दायो माखासे ओंखारदों बेवहायबो जोङो माबा मोनसे खथानि बेबस्था खालामनो थाखाय जों सानगासिनो।